Hey guys, गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय फोरमाय जासिहरबाय। तो गाइस दिनै आं मोनसे भिडिअ गोदान लाबोबावदों। बे भिडिअआनो जाहैबाय आरोबाव बे जोंनि बड'लेण्डनि सैमा फाग्ला बड'लेण्ड टाइगारनि भिडिअ आरोना। नोंथांमोना गाज्रि मोननाङा, भिडिअखौ मोजाङै नायबानो जाबाय। बिथाङा मा सोदोब बाहायो मा सोदोब बाहाया, ओरैबायदि गेदेर मानसिफोरखौ बियो मान सनमान गैयै बाथ्रा बुंना रायो। आं बिनि बागैसो बेखौ हमना ला जास्ट एसे ओरैनो रस्ट खालामगोन आरोना। स' बिथांमोना रस्ट खालामनायाव गाज्रि मोननाङा। थ' बिथांमोना भिडिअ नायग्रोदो। दादागिरिब्ला आंबोथ' दानगोन खम बुस्थु नङा आंबो नै गस्ला ओरै बिसिना हानाय आं मोनो जे दैमायाव खनसे लेगेदि नोंहा दं होनोब्ला खनसेल'सो दाउदै गला दैनियाव जोना होगोन थुबस्रा बुबसखागोन तमीज से मैं इधर उधर निकल जाता हूँ जब थुबस्रा बुबसखागोन नोंफानिया थुबस्रा बुबलांगोन नोंफानिया। नोंगौथ' आरो बड'लेण्ड टाइगार जहरा नोंबो एबार फैनोबाथ' लाइभ होनानै फाननो सिगां नोंखौबो गरनायखौ जोफ्रुना हरनो हायाबा थुबस्रा जोफ्रुना हरनो हायाबा आं बोलोदि अनसुमान नङा। जायजों नांबाय माथा गरम नकर बिसेट दामब्रा पिटन डिम केला दामब्रा पिटन मैक्स दाय आं सिनायदों आं जाबाय गोन्दा बड'लेण्ड टाइगार आं जाबाय महाजहरा जहरा इसकी माँ का भोला चेहरा नोंबो एबार फैनोबाथ' लाइभ होनानै फाननो सिगां नोंखौबो गरनायखौ जोफ्रुना हरनो हायाबा थुबस्रा जोफ्रुना हरनो हायाबा आं बोलोदि अनसुमान नङा। आरो साला नों एफा गेदेर बाथ्रा बुङो साला लासिं सिं मान सनमान गैया। नों जुदि जेबार क'क्राझाराव फैयो लाइभ होना फै नोंखौबो जोनानै गरनायखौबो थुबस्रा गुब्रु होनो हायाबा मानसि नङा खेला। आं नङा नोङो फैनायनि सिगां नों लाइभ होनानै फै आं थां होननानै नोंखौ नाय नोंखौ साबैसे जोफ्रुगोन नोंनि बुस्थु नागिरना मोननाय नङा। आरो सोरबा अमर सिंह ब्रह्म एस'सियेसननि रिटायार अफिसार बेखौबो ओरैबायदि गाज्रि मान सनमान गैयै बाथ्रा रायदों। आयौ आरो एफाय रिटायार अफिसार भाई नों बायदि नङा अफिसार रिटायार नों बायदि रोंनावनाय नङाथ' लामा बेरायलाबायनाय बिसोर लामायाव हासुआ नों लामायाव हासुयो मिथिबाय। ओंखायनो एसे सान बिसोरनाव एसे स्टेन्डार्ड दङ बिसोरनाव नों बायदि नङा जाहा था लाखिना जाहा था हासुलाबायनाय जाहा थाहा आथिं थिखांना हासुलाबायनाय नंगौ बिसोर सैमा नङा बिसोरो मिथिबाय। रिटायार अफिसारबावसो नों बिसोरखौ लामा जामा नागिरलाबायमोन ना बवा राखाल दुबि बिजनि बिसोर बिदियाव थाया बिसोर न'आव दङ बिसोर न'आव थागोन हागौबा थां लाइभ फैनानै थां नोङो लाइभ फैनानै बाथ्रा बुं आं गाबोन थांगासिनो क'क्राझाराव होननानै नायनि नों बबेसिम मोनहैयो थांनायनि सिगां नों मालाबा लाइभ होनो थांफैलाय नोङो नायसै नों बबेसिम मोनहैयो क'क्राझार थाहांबानो नोङो लाइभ होनानै थांगा जादों गाबोन थाहां होननानै नाय ओमफ्राय नोंखौ सोर साबैसे मा खालामो। थ' गाइस भिडिअआ बेनोमोन बेनि थाखायनो एसे बाथ्रा बुंनांगौ जाबाय गाज्रि सोदोब ओंखारनो गोनां जाबाय। थ' नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरो चेनेलखौ हायोबा साबस्क्राइब खालामदो जायफोर नायदों बिथांमोना गोजोन्थों।